खावथं खुथं नङा मोजाङै गुड मर्निं लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअजों फैफिनलायबाय आं नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना आं दायो नै खर' लोबनानै दुगैनानै एखे रेडि जादों बाजाराव थांनो दिनैबो लोगो फैहांदों नायलांदो होमबा बाजार खरस खालामहैग्रोनोसै लोगोफोर आं सौफैबाय लोगोफोर बाजार खालामनानै नै थफ्लाया लाबोबाय बेदर लाबोबाय ओमफ्राय ना लाबोबाय लोगोसे आलासिफोराबो आंजोंनो मोनफैबाय बाजारनिफ्राय ज' फैबाय जोङो ओमफ्राय नै आलासिफोरनो आं साहा बानायनोसै एबार आलासिफोरा नै जोंना मा खालामदों देखायनोसै फैस्लाब माने मैगं सायबाय बेसराफ्रा जा गरम ना खावथं खुथं नङा मोजाङै साहा लोंनोसै जोङो लोगोफोर आइदै सासेया फनसो रायलायबाय हनै साया गुसु जानोसै गुसु जाजोब्बाय साया मानसिखौनो नुस्लाबनाय नङा माथो एथ' स्पिडआव साफायबा साहा लोंखांनानै आङो थोरसि लथा सुगौमानि नै रान्दनिफोरा आंना दिनै रान्दनिफोरा बेलेग आलासिफोरखौनो संनो होलायबाय लोगोफोर आङो नायलाय मा मा संदों बिसोरो सासेनाथ' रं नाम्बारजों खोमानिफ्रायनो मबाइलानो गाया लोगोफोर नायलाय ओंखाम संनाया गोबाबसो जालायलांगोन बे मानसिया गरम फैगोनसो ना एवबाय सासेया बेदर एवबाय ओंखाम ओंख्रि फोमोनखांनानै नै थाइजौ हानफैबाय जोङो सिथ्लायावनो दजिलिं गुरगुवा रायजागोन होनलाय थाइजौ जानानै हेलमेट बायलायदों जागायना हर मानि हाल्ला गेलेनाय लोगो जाबाय जोंहानावनो जि मोजां गेलेबाय बिसोरो दसे नांलायोबो गेजेर गेजेर हामा हामा ओंखाम जायैनि सिगां थाइजौखौनो जाग्रोनोसै जोङो एबार फैसिगोन गरमा थाइजौखौ नुनानै खुदैयासो गोलैजोब्बाय आंना लोगोफोर नोंथांमोना लुगैदोंना लुगैयाखै जा टेस्टिखा न'नि नालाय एकदम गोदैथार मानि हारसिंनो बानायो दाना लोगोजों जाबासो खहाबोना टेस्टि टेस्टि खोमोन जादो थाइजौआ जादो गोखै जाखो बांसिन मोनोबा नाम्बारफोरखौ बांसिन मोनोबा ए इनालाय ओंखाम जानायालाय लेथ्रा फाथ्रानो इदि जाबाय एसे गोथां माबा मैगं थाइगं जाथों होननानै लाफा लाइ बुथुमनानै लाबोनो नागिरो ओइ इदि मैगंखौ लाबोना दे गोजौ थिखां
बोरै थिखोना दोनदो आरो हायावसो जालायनाय आलासिफोरा जोंना आइमोनाबो इदिनो हायावसो मोजां मोनो थांदो जोंहा बिमा फिसा टिभि रुमाव सानफ्रामबो टिभि नायै नायै फैजायाखै नोङो नुवाहाय गयजाथोसो आयौ गोलोमनानै ओइ मालानो दं आहा इउटुब बानायनायखौसो सोलोंगासिनो माला सोलोंगोनसै नोंलाय फट' पिक्सारफ्रावबो बायदि आंखौ लुथुथु नुयो ओमफ्राय मोगथाङाव मानो रांखबलांबाय ने मोदोम दंथ' नोंना आंनिफ्राय बांसिन दं ओमफ्राय आंना माथो सोलाबला मोनो हो बांद्राय फिसा नुवाथ' आंनासो मोखाङा नोंना मोखांजों मोदोमजों एखे जाखादों नै मावजि खि दंसोगारोमोन नामा मैगं एसे हरबाय आलासिफोरा थांसै एबार लाबोनांलायनायमोन थाङो बाबा नैबेयावनो थांसै नै मालाबा फैफिन जाव जाव लेखा खेबनोसै आं थांदो थां थां आलासिफोरा थांबाय एबार नै कारेन्ट मिस्ट्रि फैलायबाय एकदम दाख्लै अखा खोरोमनायजोंनो इनभार्टारानो सर्ट जादोंमोन जोंना ओमफ्राय मैया आलासि सासे राजाया बाबुआ मटरखौ एसे माबानि पाइपखौ बोरैबा दांनायावनो जदोंमोन नालाय बेनि थाखाय मिस्ट्रि फैदों एबारैनो आङो निमु पानि बानायनोसै लोगोफोर जरायखांबाय नै जनायखौ जरायखांबाय आरोना ओमफ्राय जों बर्डबो लगायनो होदों आं मोनसे बर्ड गैयामोन बाहेराव ओमफ्राय बर्डबो लगायखांबाय एबार निमु पानिखौ बानायनानै लायनोसै आङो बेनो बायदोंमोन आरोना बेनो बायदोंमोन मटरना ओमफ्राय दा आङो चेन्ज खालामहैग्रोनोसै ओमफ्राय निमु पानि बानायनोसै आं लोगोफोर दादा खायल' प्लिज लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ गोदानबा